आनान गसाय मा दाय मावनानै आंखौ एसेबां साजा होखो आफा नोंनो बुं आरो आं मा खालायबावनो आफा आं मा खालायबावनो जायखौ आं गावनि जिउनिख्रुइबो गोबांसिन अनोमोन जायनि थाखाय गासैखौबो गारदोंमोन बेनो आंखौ दिनै नेवसिबाय आंखौ बांद्राय अननायनि साजा होबाय नामा बियो आफासि आं बे जिउखौ मा खालायबावनो आंहा थांना थानायनि जेबो सिमां गैला जेबो मोन्थाय गैला आफा नोंनो आंनि जिउखौ लांफैदो आफा आनान गसाय लांफैदों हौवायाबो नेवसिबाय सोरनि मोखां नायना थांना थाबावनो आफा दैमु नों होस्रां नों मा जाखौ दैमु नों लामा गेजेराव बिब्दि गाबबाय दं आरो हारसिंदि मामोन मा जाखौ होस्रां मा बुंबावनो आङो आंनि संसारा थेर बेथेर जाजोब्बाय आंखौ जारिमिना गुबुन सिख्लानि थाखाय गारबाय न'निफ्राय होखारहरबाय माबोरै जाखौ बेफोरलाय नोंखौ लांनानै बिब्दिसो खालायबाय बियो सैमाया सरि दे दैमु सैमा बुंनायखाय गाज्रि जामोन आं माने बाथ्राखौ खोनासंनानै सहायनोनो हायाखै बेखौ मा खालायबावनो होस्रां खाफालनि लिरनाय बेबायदिनो सहायनानै थानांसिगोन आरो बिनाव खेबसे अननायनि दया फैयासै एसेबां बोसोर मोजां मोननायनि उनाव नोंखौ बेबायदि होखारहरनो हादों बियो गाबनांला दैमु थौ जोंहानाव थौ नोंसिनियाव थांब्ला नोंसिनि आइ आफाया मा सानगोन जेबो साना दैमु जोंनि बिमा बिफाया बेबायदि नङा थौ जोंनियाव थौ होस्रां औ मा होस्रां आं नोंसिनि न'आव थांथ'ला खोमा दे मानो होस्रां मानसिफोरा गाज्रि नोजोरजों नायो आं नोंसिनियाव थाहैला दे आं नोंसिनि न'आव थाहैबा नोंसिनि मानसिफोरखौसो गाज्रि होननानै बुंगोन आंनि थाखाय नोंसोरखौसो गाज्रि नोजोरजों नायगोन आं थांला दे होस्रां नों थांदो सोर मा बुंनो दैमु मानसिफोरालाय मा खुगा दङ बुंखागोन बुंनांगौखौबो बुंगोन बुंनाङैखौबो बुंगोन मानसिफोरनि बाथ्राखौ लानानैनो साननानैनो बेबायदि थागोन नामा नोङो थौ नों हारसिं अबाव थानो नोंथ' बुंदों न'आवबो थांलिया होननानै आरो नोंहा रावबो लोगोबो गैलिया आं नोंनि उन्दै समनि लोगो जानानै नोंनि खैफोदाव आं नोंखौ मदद खालायनो हायाबा मा लोगो जाखौ आंलाय आरो नों मानसिफोरनि बाथ्राखौ मानो सानदों मानसिफोरनि बाथ्राखौ दा सान थौ हारसिं अबाव गिदिंलाबाय नायदों नोंलाय हारसिं अबाव थानो होस्रां आं सानदोंमोन अबावबा जब नागिरहैनोसै नामा नागिरनो हागोन दे जबखौबो मोनगोन नागिरगोन आं होगोन ना नोंनो थौग्रो नों जोंहानि न'आव जबखौ मोनसान्दि नोङो जोंहानियाव थाथ'ना फै दे होमब्लालाय आरो आगोलनिफ्राय नोंखौ सिनायखायो आगोलनिफ्राय नों थांखायो जोंफोरनि न'आव आइ आफायाबो मिथिखायो थांलाय फैलाय दंखायो मा जानखाय फै दे जादो दानियाबा नों मा जानो गोसो दं हरदो अर्डार मायबा मोनसे बेयानो जानोसै दे उखैनायबो मोनसोबाय दे होमब्लालाय जिरायद' मा जाखो मानो सिखारखौ फिल्मालाय नायनो मोजांमोन औ मोजांमोन कमेडिथार दैमु जारिमिन नों बा दैमु बा नोंथ' जोबोद गोथार सत्यबान हिनजाव होनना बुंदोंमोन दालाय माथो आंनि अनगायै रावबो गुबुनखौ मोजां मोना होननानै बुंदोंमोन खिरा लादोंमोन माथो दालाय माथो गुबुन बयफ्रेन्डजों मिनि बेरायगासिनो माथो नङा जारिमिन नों गोरोन्थि सानदों नों साननाय बायदि जेबो नङा बे आंनि लोगोसो होस्रां लोगो नङा आं बिनि बयफ्रेन्ड बुंफ्लादोंसो आङो अके बुंबाय था अके औ बयफ्रेन्ड थ'र' नोंनोलाय मानो नांगौ खोनासं आं दैमुखौ मोजां मोनो आरो आं बेखौ हाबा जाखांनायबाबो गावनि खालायनानै गनायना लागोन मोनथिबाय आरो मोनसे बाथ्रा नोंहा दैमुजों जेबो सोमोन्दो गैलिया नों दस' आलाय सिलाय खालामदोंमोन दैमुखौ होखारहरदोंमोन माथो मालाय सिख्लायनि थाखाय बेखायनो नों आंनि आरो दैमुनि गेजेराव फैनो दानाजा मोनथिबाय जारिमिन नों आंखौ गारबायमोन ना आरो आं बेसेबां नोंखौ नेबावनो आंखौ निमाहा हो जारिमिन दा आं नोंनि नंलिया नोंनि मोजां मोननाया साननै सिगाङावनो जोब्बाय नामा बिब्दि नङा जारिमिन आं नोंखौनो मोजां मोनोमोन नाथाय दा आं होस्रांखौसो मोजां मोनो आरो आंनि खाफालाव आं होस्रांनि मुनि सिन्दुर लागायगोन मा फाग्लि जायाखैथ' नोङो दैमु नों बेबायदि माबोरै खालायनो हागौ नों आंखौ गारनानै होस्रांखौ माबोरै मोजां मोननो हागौ बुं जारिमिन नों आंजों जेरैबायदि खालायदोंमोन आंबो बेबायदिनो खालायदों नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैलिया
दैमु बेबायदि दाबुं दैमु नों गोबाव खालायबाय जारिमिन आंहा फैगौ सप्तायावनो हाबा जागोन होस्रांजों थौ होस्रां दैमु जारिमिन मा जाखो नोंहा नों दैमुखौ लानानै मानो एसेबां सिरियास देखायदों सिरियास मा सिरियास आंनि हिन्जाव बियो आंनि हिन्जाव बेफोर गासैबो नोंनि थाखाय जाजोबदों होस्रां बियो फैगोनथ' बाराद्राय जायासैथ' फैगोन नोंखौ मोजां मोनोबा थार मोजां मोनोबा बिनि गोसोआव जुदि थार मोजां मोननाय दं नोंनिसिम फैथारगोन बेयो उन नायबाय था फैथारगोन दैमु नुदों फैबाय नोंनि एक्टरा दैमु आं नोंनि अनगायै थांना थानो हानाय नङा दैमु प्लिज आंखौ निमाहा हो दैमु आं जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय अन्नानै आंखौ निमाहा हो दैमु प्लिज नों आंखौ दा गार नों होस्रांदों दा हाबा जा आं थैलांगोन जारिमिन अननानै थैनायनि बाथ्रा दा बुं जारिमिन आं आगोलबो नोंनिल'मोन आरो दिनैबो नोंनिल' नों गावनि गोरोन्थिखौ बुजिबाय बेनो आंनि थाखाय जोबोद गिदिर बाथ्रा आंखौबो निमाहा होदो जारिमिन आंबो नोंसोर सानैनि अनज्लायनायखौसो मोनसे आरो खौसे जाथों होननानै बेबायदि भावथिना खालामफ्लादोंमोन दैमुआ अरायसमबो नोंनिल'खामोन नोंखौनो मोजां मोनो दैमुआ नाथाय जारिमिन नोंखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन नों जोबोद खाफाल गोनां मानसि नों दैमु बायदि हिन्जावखौ मोन्दों दैमुखायसो नोंखौ एसेबां गोरलैयावनो निमाहा होबाय बेखायनो आं बुंदों दैमुखौ अरायबो खुसि लाखि आरो बेखौ अरायबो अननानै लाखि आरो फोथाय खेबस' दाखालाय औ होस्रां आरो आं बेबायदि गोरोन्थि खालायला आं आंनि दैमुखौ अराय सम रानि बायदि अननानै लाखिगोन जारिमिन सना आंनि